खुलुमबाय सानजारि थान्दैयाव दिनै मोनाबिलिनि रादाब फरायदों आं रैरुब नार्जारि। दिनै बिटिआरआव इउपिएल, बिजेपि, जिएसपि सरकारनि नैथि बोसोरारि आबुं फालिथायखौ बड'फा नोगोरनि बिटिसि मावख'आरि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। नैथि बोसोरारि आबुं फालिथाय बायदियै फुंबिलिनि समाव गोजोननि थाखाय हानजा सुरनाय, बड'फानि मावख'आरियाव बिबार बावनाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनो सिबिनाय बावनाय, हारिमायारि फिरफिला बिरहोनाय बायदि हाबाफारिया मोजाङैनो मावफुंजायो। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम आयेन आफादनि विन्टार सिजनआ। सानबानि थाखाय जागोन बे सिजनआ। दिनै 20 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 24 डिसेम्बरसिम जागोन। आसामनि बे विन्टार सिजनआव माखासे गोनांथार गासै मोन 12 बिलफोरखौ दैखांनो थांखि लादों होननानै खौरां मोन्दों। सिमायारि जेंना, मुवा बेसादनि बेसेन बांनाय, खाजोना बायदि बायदिनि सायाव बिल दैखांनो थांखि लादों रायजो सरकारा। बलिउडनि स्टार शाहरुख खान आरो दीपिका पादुक'णनि गोदानो ओंखारनो गोनां फोथान सावथुननि बेरेखायै हादरनाङै सावरायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। हादरनि गोबां सुबुंफोरा बे फोथान सावथुनखौ बेन खालामनायखौ दाबि दैखांनायखौ दासान्दि नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया मध्य प्रदेशआव आयेन आफादनि बुंथिगिरि गिरीश गौतमखौ शाहरुख खाननि फोथान सावथुनखौ बेन खालामनो दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मैया मध्य प्रदेश एसेम्बलिनि विन्टार सिजन जथुमनि गिबि स्टेटमेन्टआव फोथान सावथुनखौ सिनेमा हलाव दिन्थिनायखौ बन्द खालामनायनि बाथ्रा बुंदों होननानै खौरां मोन्दों। लोगोसे बुंथिगिरि बिथाङा फोथान सावथुनखौ शाहरुख खानआ गावनि फिसाजोजों जयै नायनांगौ होननानै बुंबावो। लोगोसे मख'नो गोनांदि फैगौ 25 जानुवारियाव रिलिज होजानो गोनां फोथान सावथुननि बेरेखायै दासान्दि हादरनि खना खनला ओनसोलफोराव बेरेखा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। गोजोन्थों। खुलुमबाय। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर मुंनि CEC इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि सेन्टाराव 30% अफार सोलिगासिनो दङ। गोसो गुदुं बिथांमोना 8876241516 आरो 9365302014 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। एबा मानिकपुर सारियालियाव थानाय CEC इडुकेसन सेन्टाराव थांनानै थोंजोङै सुलाद लानो हागोन। बेयाव गोबां आयदानि कर्सनि डिप्ल'मा होनाय जायो, जेरै 3 मान्थनि कर्स ICA, DCA, 6 मान्थनि कर्स DCA, DA/SA, 1 इयारनि कर्स PGDCA, ADCA, DA आरो 2 इयार्सनि कर्स CEE कम्पिउटार इन्जिनियारिं एन्ड ई-कमार्स बायदि बायदि। आरो सानजारि नोगोर मुंनि CEC कम्पिउटार इडुकेसन सेन्टाराव क्रास कर्सबो होनाय जायो। जायफोर फरायसाफोरा मोनफा मोनफा आयदानि सायावल' सोलोंनो सानदों, नोंथांमोना बे खाबुखौ लानो हागोन। बेयाव मोनफ्रोमबो आयदानि सायाव मोनफा मोनफा डिप्ल'मा होनाय जायो, जेरै DTP, टेली, एक्सेल, MS अफिस, हार्डवेयर बेसिक, MS SS, प्रोग्रामिं विथ C, ग्राफिक डिजाइन, फट'शप प्लास, गिफ एनिमेशन, नेटवर्किं, कोर जावा, लिनाक्स, अट'केड, HTML, जावा, एडभान्स जावा बायदि बायदि। गोजोन्थों।